रामफलबिल दख'रा गेलेमु गौथुमनि बानजायनायाव सेथि इंटर क्लाब एथलीट मीटआ दिनैनिफ्राय जागायबाय। लाइमोन गथ'फोरखौ गेलेनाय बिथिङाव थुलुंगाखां होनाय आरो रोंगौथि गोनां गेलेगिरिफोरनो गेलेनायनि जायगा जगायनानै होनायजों गोजौ फारसे दैखोलांनायनि थांखिजों गेलेमु बादायलायनाय खुंदों रामफलबिल दख'रा गेलेमु गौथुमा। उन्दै समनिफ्रायनो लाइमोनफोरखौ गेलेमु फारसे गोसो दुंखांहोनाय आरो लामा दिन्थिनायजों लोगोसे गेलेनायनि नेमखान्थिफोरखौ मिथिहोनो थाखाय रामफलबिल आनसलिक स्पर्ट्स एसोसिएशन एबा रामफलबिल दख'रा गेलेमु गौथुमनि बानजायनायाव साननैनि हाबाफारिजों सेथि इंटर क्लाब एथलीट मीटआ दिनैनिफ्राय जागायबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रामफलबिलनि रुपनाथ ब्रह्म गोसोखां गेलेग्रा फोथाराव 24 आरो 25 फेब्रुआरि साननैनि हाबाफारिजों रामफलबिल दख'रा गेलेमु गौथुमनि सिङाव गनायथि जानाय गुबुन गुबुन गेलेमु क्लाबफोरनि गेलेगिरिफोरनि थाखाय एथलीट गेलेमुफोर जेरै खारनाय, गोलाव बारनाय, गोजौ बारनाय, जेभलिन खुबैनाय, शटपुट खुबैनाय बायदि बायदि गेलेमुनि बादायलायनाय खुंनाय जादों। दिनै गिबि सानखालि फुंबिलिनि समाव रामफलबिल दख'रा गेलेमु गौथुमनि गोथार फिरफिलाखौ राजसानि आफादगिरि बिजित कुमार नार्जारिया बेखेवनानै होनायनि उनाव गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो रामफलबिल दख'रा गेलेमु गौथुमनि गायसनगिरि आफादगिरि हरकेश्वर दैमारिया। दिनैनिफ्राय जागायनाय बे गेलेमु बादायलायनायाव ओनसोलनि गोबां उन्दै उन्दै लाइमोन गेलेगिरिफ्रा बाहागो लाफैदों। निश्चय बे बाथ्राखौ जोङो रायखांनांगोन आरो रामफलबिल आनसलिक दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोङो साबायखर बावनांगोन। आथिखालाव दैदेनबाय थानाय रामफलबिल दख'रा एबसुनि आफादगिरि मुस्रि बिजित कुमार ब्रह्म आरो गाहाय नेहाथारि मुस्रि जान्त्रिक नार्जारि बिथांमोननि दैदेननायाव बिथांमोनहा जोंनि बर' हारियाव जायफोर आयदाफ्रा मावनो थाखाय गोनांथार एबा जोंनि समाजखौ लाइमोनफोरखौ जे लामाजों जों दैदेननांगौ बे बिथिङाव बिथांमोना खोब नोजोर होनानै सिनसियारलि खामानि मावबाय थादों, डेडिकेटेडलि खामानि मावबाय थादों आरो बिथांमोना जोंनि दख'रानि सिङाव जिखि हाबाफारि जाया बियो इडुकेसनानो जा, बियो कालसारानो जा, बियो स्पर्ट्सआनो जा, गुबुन गुबुन बिथिङानो जा बिथांमोना बे खामानि मावनायाव फिजिकेलि मेन्टेलि बाहागो लाफानानै गोबां कपारेसन खालामो आरो खामानि मावगिरि बिथांमोनखौ थुलुंगाखांहोयो। बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों जोंनाव सोलोंथाइनि बिथिङाव गोबां रोखोमै एवारनेसा जाबाय थादों। फरायसाफोरखौ लानानै फरायनायनि बेलायाव सावरायनाय आरो गार्जेनफोरखौ लानानै गाव गावनि गथ'फोरखौ फोरोंनायाव फारसे माबादि बिबान लानांगौ, माबादि दायथ' लानांगौ बेखौ एवारनेस होनाय बेखौ नुबाय थादों आरो बेजों लोगोसे कालसार हारिमुनि बिथिङावबो गोबां खामानि मावदों आरो दाबो रिसेन्टलि लानो थांगासिनो दङ। बैसागुनि सिगां सिगां बर' हारिनि माखासे दोरोङारि मोसानाय, दामनाय देनाय बेफोरखौ मोनफ्रोमबो दालाइसा आफादनि सिङावहाय वार्कशप लानायनि हाबाफारि रनसायनानै फोसावगासिनो दङ। बियो खोब बाख्नायथाव, मानोना जोङो जौगानांगौब्ला गासैबो बिथिङाव जौगानांगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जोंनि बर' हारिनि गासै फरायसा लाइमोनफ्रा आखा फाखा जानांगोन, अब्लासो मोनसे हारि हिसाबै जों मोजाङै जौगासार थानो हागोन। आरो बेबायदिनो जोङो स्पर्ट्सआवथ' जोंहा स्पर्ट्सनि एसोसिएसन दंखायो हिसाबै जोङो कन्टिनिउ जिरायनाय गैयालासे गुबुन गुबुन आयदाफोर लानानै जों हाबाफारि सालायबाय थायो। एबारनि थाखाय जोङो खारनायाव गुबुन गुबुन माबानि थागोन, जेरै 100 मिटार, 200 मिटार, 400, 800 आरो 1600 मिटार बे थागोन। बिनिफ्राय जों जाम इभेन्ट बारनायाव मोननै आयदाखौ लानाय जादों, गोलाव बारनाय आरो गोजौ बारनाय। बिनिफ्राय जों खुबैनायनि जे आयदाफोर बेवहाय मोनथाम इभेन्ट्सखौ लानाय जादों। बियो जेभलिन थ्र', डिस्कास थ्र' आरो शटपुट थ्र'। आरो गुबुन आयदाफोरखौ जोङो देग्लायनि थाखाय लाफाथावनो हानाय जायाखिसै।